ओमफ्राय Comment kalam. Share kalam. Hi hello guys, ang Manipur channel ang website channel boy ko bangsi pare rone thabai. Logofor ang blog video labaiya gobaw jabai आरो. मा थानो बोरैबा जानानै दङ गगा मोननानै दङ. गुजुनाय लोमजानाय जागासिनो ओंखायनो blog video लाबोनो हाथ'वाखैमोन आरो लोगोफोर. गाराङानो मोजां जायाखै दाबो. होमबाबो दिनै लानोसै होननानै गोबावथार जानायखाय दिनै लानाय जाबाय आरो बाजैमोननाव थांनो नागिरदों आर'ज लायोनो ओमफ्राय बेयावहाय खामानि मावनो लेंहरदों आरो बेखौनो दसे थांसै होननानै माथानो बोरैबा जास्राना दंलै लोगोफोर नोंथांमोननि खबरा बोरै खोन्थाहरदो लोगोफोर लोगोफोर आंना भिडिअ मोजां लाबोनो हायिनि थाखायनो साबस्क्राइबारानो बाराया आरो ओंखायनो भिडिअखौनो बानायनो बालायलांबाय आं होमबाबो साबस्क्राइबार बारायाबाबो आङो भिडिअखौ बानायबाय थादों आरो मा होनो जोंहा आइ बाबानि फेमिलिफोरा गोजानाव दं नालाय बिसोरो नायो ओमफ्राय नायनो मोजां मोनो ओमफ्राय सानफ्रामबो हगारबाय था होनो आंसो लानो बारा आरो सोलाबाबो नालाय बारा ओंखायनो भिडिअ लानाय जाया आरो आइ बाबानि फेमिलियाबो गोजानाव दं नालाय ओंखायनो बिसोरबो नायबाय थायो सासे सायाबो नायनाया आंनि थाखाय बहुद आरो आङो लाबाय थायो नोंथांमोनाबो नायबाय थाबानो जाबाय खालामबानो जाबाय लोगोफोर जगार खालामहांबाय आर'ज लानो नै बेयो दा आंथ' मोनजाबा लासि जानो मोजां थै दा खर'ना दंबावो नामा इउरिफोरा दिनै ओंखाम जादों मिथिखादां जायाखै साखै मबाइलाव नायनानै खनसे जायाखै नोंलाय नै यासिन बेफारि माबाया नै इउरि सासे आरो ओमफ्राय इसोरनो खौनो खमाव हरथारा ड्रेसबो गानबोआखै दिनै ओरैनो ड्रेस होदों बिसोरनो हालिबारियाव सेन्देल गानहोयो बियो खमावनो हरथारा इसोरबो बाखिबो हरबावासो आरो नै माबा बाथोन देहांबाय हाइजें ओंखाम होयोनो मा बोरै नाया बेदरा नै याव ओंखाम जानगोननो नैयाव दालि जानहांबायना नै इयो लाब्रा भाजि एवगोन खोमा मथरजों जोगोनार नामा आंना माथोआनो हौवाफोरनि बायदि जानानै दंलै लोगोफोर गगा मोननानै हामनो रोंला जोगोनारा बेनो आयौ जि कालार गोनांथार बायना लाबोदों नामा न'निफ्राय मा दं गोदैथार जागोन खोमा नै लोगोफोर आर'ज लानो नागिरबाय अखासो हालायलांबाय मानसिफोरानो फैजोबाखैबा हिनजावफोर फैयाखैनो आरो ओंखाम संनो माखासे थाबायना ओंखायनो एसे नुदों ओंख्रिया मोनहांबायानो रावबोनिखा मोजांखौनो नुला ओमफ्राय इथिं निरामिस जोगोनार मटर सयाबिन गैयाना दिनै संनाय माबानायखौनो जानायखौनो देखायगोन आङो नै याव बेदर बेयावहाय एसे 10 केजि दङनो ओमफ्राय एसेल' नुदों मबाइलावहाय लकेलनो ओमफ्राय नैयोबो लकेल ना माबा बयलार जायैफोरनो खोमा आरो माबा आथिं गांखं दंबावोसो दाउनि ओंखामा मोनबाय बेयाव दङ मा खालामदों बिसानाव नोङो मा ओमफ्राय देलाय थांलाय इसे थांलाय
Beliau ni dah miss. Beliau bidon. Bidon pun batat rumau nama yang ni. Này á, yêu vui bay giống. Mà bay chỉ đang không ngủ à. Nơi lơ gấp hơn, yêu khang chụp bay cảm ơn này các bạn. Vui là đã. Yêu ra muốn đêm khả năng mình ra cái năm mình về thì ra nữa chứ các bạn. Dali, melap dia pun ada. Naya lap ra, segenar hai motor. Dia lain aku pun dia kele. Video dah hai beda. Oh, ni lap ada. Kamu nak kerja bagai? Ya. Barang gua kaci ni pura, kupon ni pura mungkin. Kupon ni zai nang gua mungkin lega per kaci ni pun nak. Kopi lagu ni bisa. Ra đừng khử mà mưa đừng sức đừng xả lúc bên đây đừng bị xịt nó sai cái này hay coi xe ra dân không đó Hai đời, ra gì nữa? Ra đi đường. Rồi. Đừng có sáng đi chứ, cũng xe đi, cũng xe. Rồi. Nó đi chấm nó được cái gì? Rồi, giờ bây giờ bây giờ này làm gì?